20 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आराम्भ खालामदोंमोन बेखौ दिनै जों खालामफिननांसिगोन मानोना दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बड'लेण्डखौ नांला होननानै फैबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ टु देयार डिमान्ड बेनो जादों रायजो राजाफोर सारेन्डार खालामना गारबोदों दिनै होनबा लाजियो दाख्लै फटबजराव जों होनबोदों दिनै आब' मालतीयाबो होनबोदों आंबो होनबोदों दा बेनि थाखाय जोंहा सावजाबाय नङा होमबा फुथुला बानाय सावजाबाय सैथो खोथाखौ बुंबा दाय जायो नङा होमबा नंगौना नङा दाय जादोंना जायाखै आरो दाख्लै कास्टमा खोन्थाबावबाय बे माने बे डिजिपि जानाय भास्कर ज्योति महन्त होननाय बे गावनि लिरबिदाङाव लिरबाय जे दिनै आसामखौ बुखावग्रा डिवाइड आसाम 50-50 स्लगाना नै बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंसो जोबस्रां फैबाय आसामा आरो मालाबाबो खावनै जानाय नंला दिनै बे लिरनाया मानि थाखाय लिरदों मानि थाखाय लिरदों नों सहियानो नागारबोबाय आलादा रायजो नांला होननानै दिनै असमिया इन्टेलेक्सुवेलफ्रा बेखौनो मालाय सुबिदा लाबाय हेमन्त बिश्व शर्माया बुंनानै होबाय आरो अखम खिथियाव आरो বিভাজন নহয় অসমত ভোটত থাকি পেলাই আজি বড়সকলে সংসাर খাব কাৰণে একেদকলে মাৰ বান্ধি ওলাই আহিছে होनबाय नुदोंना बेयावनो रायजो जासिगोन होननानै होमबा दिनै बड'लेण्डखौ फानदोंना फानाखै प्रमद बर'आ लाजिबावा जाथि फानग्रा हाथाय नुफेराखैनो बाजारा बहा दङ साला नों दिल्लीयाव फानना फैबाय सहि होनानै लाजिया बे जोंना खाम्फा आदा खाम्फा होना होमबा खिग्रा मानसिया लाजिया नुग्रा मानसिया लाजियो दा गावहा बहा खिदोंथाय सोर बहा नाहरबाय थादों नङा होमबा लाजिनो रोङा गावसोरनो सुक्ति खालामबोबाय दा एखेबारे बिपिएफआसो बिराद बदनाम खालामबाय 17 बोसोराव जेबो मावाखैबा नोंबो मावाखै नङा होमबा मावदोंना मावाखै नोंबो मावाखै 17 बोसोराव 10 किल'मिटार लामाखौ 8 किल'मिटार बानायदोंबा खुंग्रिङाव नोंसो बानायफैदों नोंसो डिपुटि चिफ नङा होमबा नोंसो डिपुटि चिफ बे माबानि 14 नाम्बार सिरानि नोंसो बानायाखै होमबा बे खुंग्रिं डेभेलप जानांगौ बे हाथिसार डेभेलपमेन्ट जानांगौ रुनिखाता डेभेलपमेन्ट जानांगौ नोंसो जाजोबदों नङा होमबा नों गावखौसो कराप्टेड मानसि होननानै दिनै सार्टिफिकेट होबाय गावनो नङा होमबा दिनै गावखौ बिराद मोजां बादि बाथ्रा बुंनाय मोननाय बादि मोनदों आरो मालाय दा गावनो माने नायदावनानै मुजु खाफालाव जुमुदै नांलाजोब्बाय हागादै नांलाजोब्बाय नङा होमबा बे जादोंना जायाखै दिनै तारिखआव दिनै जाबाय दिनै हाग्रामा सारजोंथ' नांलायो हाला जोंजों नांलायना सेस मालाबा हरेकमालनो माबा माबिनो दा हरेकमाल नङाब्ला जोंना संसारानो जाया जायोसे बयनिबो न'खर हरेकमाल जोब नंगौना नङा बे बाजारावबो हरेकमालखौसो बे थोरसि लथा माबा माबिफ्रा माबा माबि दोनग्रा खुरै माबा माबिफ्रा जोंना गासिबो साफुन खलथा माबा खलथा ओरै ब्रास दोनग्रा नंगौना नङा ओंखाम ओंख्रि खोबग्रा माइरं सुग्रा खेरखा खुरखाफ्रा गासिबो हरेकमालनि नंगौना नङा हरेकमाल नङाबा संसार जाया थारमाने जों बे प्रहलाद कास्टम रिन्जयमोन नङाबा बिक्रमन नङाबा जाला बर' जाथिया होननायसो जादोंना जायाखै बेलाय इनडाइरेक्ट नङा होमबा बिटिसिआव जाला होननायसो जादोंना जायाखै दा बेबादि जाबाय आरो मालाय रायजो राजा नोंथांमोन दा खाम्फाया गैला दा खाम्फाया हारसिङैनो जोबलांबाय बियो माने बे मा होनो थैनोसैबा दुगा देखायफ्लाया होमबा जोज्रेदलांनाय नङा होमबा थैनोसैबो गनोसैबा जोज्रेदा होमबा बेबादि जानानै थांबाय आरो मालाय दा खाम्फा थांदों हाजार खाम्फा दं नङा होमबा बै समाव आन्दलन खालामदों मानिदों जोंबो नङा होमबा आन्दलन खालामदों जोंबोथ' आन्दलन खालामदोंना हाबाब जों खालामाखै गथ' बुजादलाबायबाय जोङो जेल जाबोबाय आंथ' 1 मास जेल जाबोदों आन्दलन खालामनो जोंबोथ' जेल जाबोदों खस्थ'जोंबो मोनदों पुलिसजों बुजादों गोदो जोङो बे क'क्राझार माने बयस हस्टेलाव थाबा हर गेजेरमानि आर्मिफ्रा जोंखौ थुखेदलाहैनाय बिसिना नायनाय बा बम नासेनाखि होनलाहैलाबायनाय जों बेफोरखौ थेला मोनबोजोबनाय आन्दलनाव मिथिबाय बन्दुक नासेनाखि होनलाबायनाय बे जों लागोआव गोदो हारसा रोङा मा रोङा एखे सासे बुरिखौ बुंहैबाय ओइ बुरि बम नासेनाखि आसे थुब्ला बे आसे बेबादि जाबाय आरो मालाय एखेबारे बेबादि साइज गोदो हारसाबो रोंला नालाय बिदिनो जाबाय बुरि बम नासेनाखि आसे देदों जाहैबाय आरोखि खेवलाबायनानै नायबाय हनै जेबो गैया बे खारदैया माखौ सोगोन माखौ सोआ खारदै थफ्ला बानायना दोना होमबा जोंना बेसर खारदै मा खारदै बेखौनो ओइ बुरि थानाय हय जादों बेबादि जाबाय आरो मालाय दा बेबादि जोंबो बिराद खेला मोनबोनाय मिथिबाय दा ओंखायनो बे सोरबा खाम्फा थांदों मादों बेजों गोसो दुफायनो नाङा जोङो थिगथा रायजो राजासो नङा होमबा रायजो राजासो सोरबा खाम्फाया थिफुदला बुंबाबो जाया सोरबा प्रहलादा सोरबा हाग्रामा सारा थिफुदला बुंबाबो जाया जोंहा सरखार जाखाबाय होननानै रायजो राजाफोरनि आशीर्बादजोंसो जागोन नङा होमबा नोंसोर जुदि गाबोन भट होआबा बिपिएफआबो देरहाया नोंसोर जुदि गाबोन भट होआ गाबोन इउपिपिएलआबो देरहाया दा बेवहाय रायजो राजाफोरनि आखायावसो रायजोआसो राजा बेवहाय रायजोआ जायखौ मोजां मोनो भट होगोन नङा होमबा दिनै 5 बोसोर रायजो खुंबाय इउपिपिएलआ
दिनै फेरेंगा मोना प्रमद बर' मोना दिनै बर' जाथिखौ धंस खालामबाय सोरबा बर'आ भट होनो गोसो जाबावगोन सोरबा होबावगोन होआ बे एबसुआव थाग्रा इउपिपिएल जायफोर चेयारमेन बिसिडिसिनि बिनि भाइ भागिफोर होगोन बिनिफ्राय जेबो होआ जोंबोथ' मिथिगौना 2005 निफ्राय एबसु खालामामोन 2018 10 फेब्रुवारियावसो बिपिएफआव हाबनाय दा बेवहाय एबसुआ केम्पेइन खालामाबाबो 10,000 भटआ मोनगोन बेबायदि रिजार्भ जेरावबो दंजोबो नमिनेसन होबाबो 10,000 भटआ मोनगोन बेहाय केम्पेइन खालामनाङा दा बेबायदि माखासे ग्रुप दं दा बेल' मोनगोन आरो मालाय बिसोर बेल' मोनगोन आरो बेहाय बिजेपि गेलेबावनांगौबाथ' गैला लाथिख' जाहैबाय बिसोर दाथ' मा गावजों गावनो नेवलायजों माबाजों जानाय बादि जाबाय थाबाय नङा होमबा दा थाखा फैसा हरफिनदों मादों होनबा जों बुंबा बिसास खालामा जोंखौसो माबा गाज्रि गाज्रि बे बोथोरनो माबादिथाय मानसिखौ नुफेराखै आङो माबादि बेखौ नायनो र' जोंखौसो बायदिसिना होनो दाख्लै बिस्वजित दैमारिया होनबाय बे 5 बोसोराव बोसोरफ्रामबो प्रमद बर'नि सरकारा 150, 200, 250 कोटि थाखा हरफिनबाय थादोंनो दाना गावजों गाव नांलायबाय नांलायदोंना नांलायाखै फेरेंगाया नांलायहरबाय बिस्वजित दैमारिजों आरो जेखौ माने हिसाब मोनदों बेखौ होगोन नङा होमबा दा जोंबो दाख्लै 250 कोटि हरफिननायखौ गावसोरनो फेसबुकआव बै बाजेटआव देखायजोब्बाय एथ' 250 कोटि थाखा आनस्पेन्ड बाहायनो हायैनि आसाम गभर्नमेन्टनो हरफिननाय होमबा फैसा मानो आग्लायलायनाय जानांगौ जोंहाथ' मेला लामा दालां बानायनांगौ स्कुल कलेज बानायनांगौ दङ नों 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामबाय बेथन होनो हायाखै बे फैसाखौथ' फाइनान्सियेल एसिस्टेन्समोन नङा होमबा बेथन नङा फाइनान्सियेल एसिस्टेन्स फाइनान्सियेल एड होमोन नोङो होनो हायोना हायामोन होनो हायोमोन आइजोफोरनो 75,000 होनो नागिरदों नोङो बे फैसाजोंनो होनो हायोमोन हायोमोन नङा होमबा बे सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि मोनैफोरनो 2 लाख होनो नागिरदों नोङो लेक्साराव बिराद गिदिर गिदिर बुंबाय बे फैसाजोंनो होनो हायोमोन नों 250 कोटि फैसाजोंनो होनो